मोनहैगोन नोंथांमोना बे थियेटारखौ नुनो मोनगोन 26, 27, 28 स' आंबो फैनो नाजागोन नोंथांमोनाबो बयबो फैगोन ना मा बुङो सालबारियाव स' नोंथांमोना बयबो फैलायदो आरो जोंहा बे थियेटारखौ नुनो मोनगोन लक्ष्मी पुजायाव बयबो फैखागोन ना नोंथांमोना रावबो मोसाखाया दे आं गाज्रि मोनो जों मोसाबा नोंथांमोना मोसाफानांगौ गावस्रा ओंखामखौ मोसानो फैथाराखै खोमा खनसे ज'नाय आब' खनसे ज' सोर सोर ओंखाम जानो फैदों आखाइ सिलाय आब' आब' मादैमोना जाबाय आब' खनसे ज'नाय आब' खनसे ज'नाय आब'लाय ओंखाम जाबोनायफोरा आखाइ थिखोनांगौ दे जस बारानि आब' खनसे ज'नाय आब' आंखौलाय सोर सोर ओंखाम जाहोहरगोन आं फुजाखौ हरा जि अन्थाइनिखा आब' ओंखाम जाहोहरनांगौ आंखौ ओंखाम जाहोहरा आरो मोसानांगौ बेबायदि सिरि सिरि थाबालाय बहा जानो मोसाफागोन दा मोसाया गावस्रा रावबो मोसाया मोसागोन जि गोसो दुंहाव जानानै मोसाफैबाय आङो मोदोम गिदिरखौ लानानै नोंथांमोना मोसाफायाबा बोरै जस फैनांगौ जाखो हाउसआ जस बेबायदि बुंबालाय माथो बिराद जस थानाय बायदि गोसोखावो रावबो थांनो मोना अखा थंब्लेट मोसानांगौ जोंहा आरो आब' गेमस्रि बे जायगानिनो सासे फावखुंग्रिनो दायो बे आगैनि मोसानायखौ जों नायनि आरो लोगोसे जों जिहेतु जों गावजों गाव बयबो सापर्ट होलायनांगौ जिहेतु बे हालामनिफ्रायनो गोदान फावखुंग्रि जों मिथिनो मोनदों स' बिनानावनि मोसानायखौ जों नायग्रोनोसै आरो लोगोसे बयबो सापर्ट होनांगौ बिनानावखौ होगोन ना अब्लासो जोंलाय मा जोङो बोसोरबा 10 बोसोरसोनि उनावनो फरायसिगोन नङा होमबा स' गोदान गोदान जाखांफुनाय आगैफोरखौ जोंबो सापर्ट होनांगौ स' नोंथांमोना होगोन ना दायो जोङो बिनानावनि मोसानायखौ नायनोसै स' नोंथांमोना गोजोनै आखाइ हमनानै हो आब' गेमस्रि Thank you.